खुलुमबाय निउस रिपर्टारफोरनिसिम आंनि मुङा दिपक नार्जारि आं बे गामिनि थागिबि माने आं ससियेल वार्कार ससियेल एक्टिभिस्ट आरोखि नोंथांमोना दिनैहाय मा हाबाफारि लादों दिनै 5 जुन वर्ल्ड एनभायरनमेन्ट डे माने बुहुमनां बिनो आरो आबहावा साननि थाखाय जोंनि माने गामिनि जोहोलावफ्रा माने ओरै थास्लायस्लाय जों बिफां गायनो होननानै माखासे गथ'फोरा सानखांनानै जों मैया फुलिखौ लायनानै जों बे गामियावनो ओरैनो आवजार बिफां आरो ओरै 1 किल'मिटार ओरै 1 किल'मिटार 2 किल'मिटारखौ जों गायगोन आरो दिनैहाय जोंनि गामियाथ' अमृतपुर फरेस्ट भिलेज होननानै बुङो जोङो बेखौनो खावलायनो सानो माने इक'लजिकेल इनबेलेन्स जाबाय नालाय दा जोंनाव अखा गैया सान्दुंबा सान्दुं बारा जाबाय बारा जायो बेबायदि जानायखायनो जों माने बेफोरखौ गायफिनोब्ला जोंनाव मोनसे इक'लजिकेल माने बेलेन्सआव फैफिनगोन नामा अखानि समाव अखा फैगोन बारनि समाव बार फैगोन सान्दुंनि समाव सान्दुं मोनगोन बेबायदि सानो आरोखि जों बेखायनो खावलायहरो जुदि माखासे गामिनि इउथ्सफ्राबो जुदि बेबायदि हाबाफारिखौ साननानै आवगायोब्ला बा गायोब्ला बेफोर प्रग्रामखौ लायोबा मोजां जायो आं बेखौनो खावलायो दाथ' आगोलनिफ्राय खमबायबो दानग्राफ्रा दा जा दंबावो बेखिनिखौ जुदि दानबाय थालांब्ला जोबस्रांलाङोब्ला जोंनि बिदिनो इनबेलेन्स जालाङो इक'लजिकेलि बेखौसो आं खावलायदों बा दस्रा लामा लादो दंफां दानग्रा मानसिफोरा बेखौ आं खावलायहरदों आरो नोंथांमोना दिनैहाय फांसेसिम दंफां गायगोन होननानै आसा जों दिनैहाय गासै 200 फांसे बिफां जागोन ओरै साइड मोनसेजों 100 साइड मोनसेजों 100 बिदिनो मोननैजों नायोब्ला 2 किल'मिटारसो जागोन आरो गायनाया बे गासैबो आवजार बिफां आरो कृष्णचूड़ा बिफां समायना बिफां जोब आरो जों बेखौ गासै गामिनि सेंग्राफ्रानो बेखौ जोथोन लानानै फेदेरनायनि आखायाव लादों आरो गिबियावनो जोंनि बे बड'लेण्ड बुब्लि आरो आर'नाइ रादाबनिसिम साबायखर जासिगोरनाय थाबाय दिनै बिथांमोना दिनैनि सानखौ लोब्बा लाखिनानै दिनै बे अमृतपुर गामियावहाय नुजाफैदों बेनिखायनो आं दिनै गल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटिनि जानानै सासे सेक्रेटारि जानानै आङो बे अमृतपुर गामिनि जाय बिथांमोना दिनै वर्ल्ड एनभायरनमेन्ट डेखौ लोब्बा लाखिनानै दंफां गायनाय हाबाफारि लादों दा बिथांमोनखौ आङो साबायखर बावो दिनै बिथांमोना जोंनि एनभायरनमेन्टआ मा जानानै दङ बेखौ बिसोरो मोनदांनानै दिनै गोथौ सिन्था खालामनानै गामिनि गागिफोर मोजां सिन्था खालामनानै दिनै बिथांमोना दंफां गायनाय हाबाफारि लादों गायनायल' नङा बिथांमोना दिनै दंफांखौ गायनानै मोजां जोथोन लानांगोन बेखौबो बिसोरो सिद्धान्त लादों बेनिखायनो आं बिथांमोनखौ साबायखर बावो बिदिनो दिनै अमृतपुर गामि बायदिनो जोंनि बे रायमना नेसनेल पार्क खाथियाव थानाय गामि गोबां दङ दा बे गामिफ्राबो जेरै अमृतपुर गामिया दिनै सिन्था खालामनानै दंफांखौ गायदों बिदिनो मोनफ्रोमबो गामिया जाहाथे दंफांखौ रैखाथि खालामनाय दंफां गायनाय बे हाबाफारिफोरखौ मोजाङै मावलाङो बेखौनो जोङो NGOनि जानानै खावलायनाय थाबाय गोजोन्थों मोनसे गोजोनथाव खौरां 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000 दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन